थानेल थैथागा थानेल थैथामनि यागुलो ताबो आजागो गोथार खोनागानि खोना बुजामनि यागुलो आरो ताबो निमो बु हनि खोनाव सावता आरो दलनि बिसिं बक सालगेन बुनाय रंनो सावो तो थानेल इम्फोर बुबायो आबो जत गोथार गोथां दंखो बासायबानि दंखो ककमानि दंखो बो आबो फुरो खोनागा बो जेनि यंबो नै आनि यं साबो साकाबो आं पूजानि यं हनि साकाबो ओंके आबो नों सावो जामान आं साइमिया निनि यं आं बर बुजां मारो साइमिया निनि यं खर बुसो दं आं यं दं तीनजना थानिया गोथार बुजां मानि बुखुरो सायमान खानो आं साइमिया फुंगाय हर थानिया लानो कल खायगा ओंखाय बो मानजा दहाय साव ओंखाय आं तामनि सिगाबो आं साइमिया नो बर बायन सिमानि बसाव बुजाक दहा आं बाहायो सनजन लगी वन साव इका आहर तो थानिया ते गोथार कुरि बेथाका बोलगो आके सनजले बाहायके थांगानो आं साइमिया नों बय पाइथाक बर मालायखा निनि गेट बुसकां गेट बुसकां पाइथाक मालाय मासे पाइथाक अ जागा न बो बियां थैथांगाफोर खेत तैना लामा आं नुग्लिया आं नको हेपि के बो मेल देखिना ओदिनो माने ओदिनो सायमान हे थानेल बुजाक मानि का हर थानेल कल खायगा न हर गटको के तानि दिनो फुंगो थानेल नि नम्बर बयनो बार कल फ्लाइ का तांगरि सप्लाइ आं कल खायजों माया के जोंखौ कल माने थानेल जोंनि नभेम्बर तो बार कल फ्लाइ जोंनि नम्बर तो सनजयनि नम्बर बे कल रिसिभ फ्लाइया नरंगे ताबो सनजय ताबो खानाबो स्टेटमेन्ट बानि बालका इंगे ताबो नोंसमन बा आलका बखाय सावो नर बुजेन सिगांसे सनजय बेखौ खालायो थानेल बैसोनि आगेन सिना हानजा कल खालायो सिनि जाखने आं थानेल हिमानो सिनिया कथानो सिनिया आं सनजयनो सिनिया फार्स्ट जादिनो माने आं दल मालाय खिनि आं लगिर खबर नङा फोर सिनो नों तो नरंनि नों मालाय थानाय सनजय आबोनि बिसिङो गोथार बुजाखा थानिया थै थांखा नों ताबो आ जास्टिस ना नाय जे बुनाय रंनो रमनानि मुजुमि दे दं ताबो के नों बोरो गसि निनि यंसं तो फुंगानि तो जास्टिस मानथो थानिया ताइ गोथार सावै दंसे निनि यंबो नै निनि यंनो फुंगानि बागै नों दारा सिदाग मोरा मुजुं आं यंसं साइस माया बर जतन नको मांजि थोजा हाइबेन गोथार मुखानि निनि यं नै सिनि थानि तो एभिडेन्स दं चिनि थानि वो ताबो थांफोरा ब्रान कल साइ दं मानो आ बुनाय नि निनि बन बर फुनुंगे याजि बसिनिके बा मानजां माय निनि यं नाय दे मानो नाय जे नांगौ तामबागे हिगा जों गोथार on to boy on to buka ang saimia थानियल देबरमानो बुई बुथारनाय पूजानि बोयं बुई बुथारका थानेनर बुथारनाय यं साबो ताबु कक्तमा थुमनाय रक पूजानो थांगै अकक संगि केकाय पूजा साय खोनारका बिनि यं खरक ताम तंगु बो साइमाया बो यं थानियल देबरमानो बु हनै काबु कक हंखाय मनो जे पूजा देबरमानि खरक ताम यंनि बिसिंगो बो यं बुई बुथारका कुवा तैथेना ठीक न हाइपनो कक गुरि जाक नरक ताबुक ससियेल मिडिया रगो नुगु माखाना जे बरकाथार आमचानि मकाम एलाकानि नवीन चंद्र पारानि थानियल देबरमा गोथार देबरमा ताइ सन्जय देबरमा बर खरकताम तिराजा कामिगो सन्जय देबरमा बबिनि हामजमा बुरि बाय मालाnya थांतिनि गोथार देबरमा बाय थानियल देबरमा लगिरना थांपुरु थानियल देबरमा पूजा देबरमानि नुखुनि बरक बाय बुई बुथार जामानि कक्तमाता नरक नुगु मामबा खेना ताबु हुंके मनो कक थानियल देबरमा बाय बुजक थिनि लगी तंनाय गोथार देबरमा काय सावै तंख जेफुरु बरंनो रिफुरुगै बुआ आफुरु 4-5 जना बरक तंगु आरनि बिसिं खरकसा सावै तंगो जे ब पूजानि बिनि यं हनै साबो माने बुरिनि साता मक्लाइबो पूजानि बिनि यं खनसाव पूजानि बुफानि मुंतामो बुजंनाय गोथार देबरमा से साय तंख जे बरंनो बुनाय
puja debrmani bini yong se bu hunui hanga kai bo yong Thaniel debrmano bui butharka tai o pati mungo sabokok kubui saitong sabokok tatal saitong elakani borok rok jolijak mutui haike khoroksa nirdusno bui buthamani tui elkani borok rok jolijak tai bongni samung je Thaniel debrmano bui buthanai rokno romnani ungthu tai sasti rwnani ungthu tai Thaniel debrmano justice rani ungthu hunui lukurongni tabuk sanmung kun khlainai horni jora ringi tilang thangka apro satta rostamia khono bafro ang boyang thang tong khana mana bokol khake ang thang kata boyang go tamai phele ke noro yang da yang ko scooty bai tamai bukhana rong na asuk la thabai tambai bukhang saisimalia lengjang mangchang ngai thunai Thaniel lokhe tamai bukha am bai no janu bu am bono ang bono sur mana khakya mane Thaniel ta busidi ne ta an bolakha an stangsu busu ajoro sonjoi bo jagao apro bo aingo obo to tira bari bai onek chalo obo to bolka thal gana umi tong khakya bhai ki nor poro thunai Thaniel joro pasi tong mani ajora unor no phai khakya mane u jaga singno buthagro gai ya arni ang singknyo or bagi sok bagi saimalia kini kini asu rja bothra to noro gotabo uspoto phaijang nuk khana ba khana kana kai je 25 tarik ni gotna borok tin bondu phailai mani toiras bari wo bongni hamjang mani buri be malai nai nei kai aro ti bro gotnang lai kai nabone rongna tabo sing rommaya ko ebong goya ko sing tabo tojonto khlai bini bumungro karinai taksu jotoi chung just tabo information mangkhatini phaikya FSL team phaikya abo tabo collect khlai tongo nge baki sing tabo tojonto je manmani abo action khlai jangna taksu jorotoi to chung mention khaya ko kyapno যদি বসিন থানিও খবর দঙাবো जों তদন্তনি সাথে আবার তাকসে জরতই খলবই দনি যাক না কক বুফুরু রমজাংনাই রমজা গিয়াবো তাবো পুলিশিং খালাই ন আবো তদন্ত খালাই কারি জাংনা আচ্ছা স্যার তমুং মানজা কাঙ্গাই যে ও গোসাম সিদ্র খাইনি নমো বরং বুমহাই ইয়াপ্লিসনে এবা না বা আইনি যেটা তংমানি আইনি দ্বারা তংমানি তাবো বিএনএস কতালনি যেটা সেকশন তো মানে সেকশন মোতাবিক কামনা বংনে জিনিসটা না তাকসু জতই তো মাইয়া কিছুটা সাসপেক্ট FSL টিম আবনো কালেক্ট খাইকা जों আবনো সিজ খাইকা FSL রহনাই एग्जाम नि बागै वो थानानि जों सिदाय थाना आं के सिदाय थानानि SI रथिन्द्र देबरमा सेकेन्ड अफिसार नरकनि Thaniel to थैक्यानि कक्तमा मानखा सियाबा जे बुजकमानि कक्तमारक नरक बुफुरु खनाका जों दिनै से खोनाओ गे थैमानिले बुफुरु खनाका दिनै न खोनाओ नरकनि Thaniel जे थैने बबबो हाइबरक बबरक काहामनो सराय फांसनि से बयबाय वाबो वालाया बबो बोलाया तै बु फाबो सराय फांसनि से बरना आजि सारि माया बमा से लाबारा रावय आजि सारि बरना बो कोनो फेक मुं जाओ आबा हाइबरक रकदा बो फेक मुं बसाया कोनो बयबाय वाला सलाय बकरै